दखानाव साहा लोंहैनोसै माबा मोनसे सिंग्रा लादु जिखुनु माबा मोनसे मैयाथ' मोसानाय भिडिअ'सो होनाय जादों मैयानि मोसानाय भिडिअ'खौ नायाखैबा नायदो सासे गथ'आ मोसानाय भिडिअ' होदोंमोन मैया बोरमाया नै सोरनिबा साइसथारलै बोरमा गुफुरनि ओइ मोनथारसिगोन दखाना मोना जाथारबाय जा मोजां आरोखि बोथोरा दा माने बारबो बारदों गुसु थान्दाद्रायबो नङा गरमद्रायबो नङा नै बोरमाया मासे ओरैनाबो लामाया मोजां जाबायलै नै ओरै मोनसे ओमफ्राय ओरै थांनाय मोनसे थमब्लेट ओइथिंजाय लामाया जाखावहैनोसै ओंखाम उखैखादों बेलासिनि थाबायबोदोंसो थाबाय फैदों ओमफ्राय आङो दाखालै बावहाय मोनसे देमसि मोसानाय होदोंमोन बेखौ नोंथांमोनहा जोबोद अनसायनाय होदों 27K भिउ थांबाय आरोबाव नोंथांमोनहा नायबाव होमबा बे भिडिअ'आ भिउल' जायोलै ओमफ्राय साबसक्राइब जाया मिथिबायना भिउआ 27 गाहाम थाङो 27K ओमफ्राय साबसक्राइब गैया थुना हो गोजायाव नङाबा बोरै भिडिअ बानायनो गोसो जागोनलै लागावना हो गोजायाव नैहा होलांलायसै मालाय मानि दिसाय लामाया नै दंफांफ्रा साइज जाहांबाय एसे गोथां लामाया गुगाजोब्बायलै आगोलाव फाखा जाखाबायमोन ओमफ्राय दा गुगाजोब्बाय जाला गारि गंसे होआथाय हाद्रि मोनथारसिगोन मोनबाय साबसक्राइब खालामनानै हो नायदोबो ओमफ्राय साबसक्राइब खालामदो देमसि मोसानायखौथ' लागावखाबाय नायनाया आरोबाव नांबावगौ नायनायजों लोगोसे साबसक्राइब खालामनानै हो दखाना सफैबाय जोंहा नै सासे लागावगासिनो नै माथो नै ओमफ्राय नैखौ मा होनो मालपवा जोंथिं नोंसिनिथिं मा होनो आं मिथिला सोरबा फिथाबो होनोलै फिथा सावनाय ओमफ्राय नैबेयाव साहा ने आरो बेयाव होबावगासिनो ओइ सारायाव लागावगासिनो ओमफ्राय मालपवा एवग्राया नै मा दं ओमफ्राय नै सेस गारामा थफ्ला बेखौबो एवदोब्रा एवखांबाय ओमफ्राय नैबे बुट मा मोनो आरो इयाव ने ओमफ्राय नै दंखलाबो मालाय सिङावनो ओइथिं बाहेरा मालपवाया माबायदि गोथाव जाखागोन बेथ' सासेया लागावगासिनो जानाया नोंखौ ओंखाम उखैलायब्रा ने साया माथो गोसोम हा साया गोसोमसोलै जाखांबाय जाखांबायलै दे बावनानैनो मैगं थाइगं बावनानै संजानो रोङा